खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 6 अक्ट'बर 2023 बारायजेबो शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिलचरनि गंसे प्राइवेट हस्पिटालाव सासे गोदानै जोनोम जानाय गथ'खौ डक्टरा थैबाय होननानै बुंनायनि उनाव फुंनि समाव गथ'खौ गारनो लांनाय समाव गथ'आ गाबनायाव गथ'खौ रैखा खालामफिननो हादों। उनाव गथ'नि बिफाया हस्पिटालनि सायाव पुलिसनो एफआइआर होनाय जादों। अदेबानि हस्पिटालनि मानसिफोरा गथ'खौ थैदोंना थांदों बेखौ मिथियाबालासिनो गारनो नागिरदोंमोन आरो थैबाय सानदोंमोन। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय टियकनि मदयजान्तिनि आलियाव सासे हिनजावसा गथ'आ लामाखौ बारलांनो नागिरनाय समाव गंसे स्पिडआव खारबोनाय ट्राकजों सौजानानै जाब्रबथाय जानायाव जायगायावनो जिउ गोमादों। थैनाय हिनजावसानि मुङा जाबाय पारहिना बेगम, 9 थाखोआव फरायगासिनो दंमोन। उनाव लकेलनि मानसिफ्रा ट्राक ड्राइभारखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनाय जादों। मेघालयानि ईस्ट कार्जिल जिल्लानि सिङाव थानाय ट्रनसाइटलिक हाग्रा ओनसोलनिफ्राय सानै सेंग्रा आरो सिख्लानि गोथै सह'खौ बोखांनो हादों आरो बिसोर सानैया साननै सिगांनिफ्रायनो न'निफ्राय गोमाना दंमोन। नाथाय बिसोर सानैया माबोरै थैखो, सोरबासो बुथारखो ना गावसोरसो गावसोरनि जिउखौ फोजोबखो बेखौ दासिमाव गुमुर मोनथ'नाय जायाखै। थैनाय सेंग्रा आरो सिख्लानि मुङा जाबाय पिलिपानकिन्टिउसान, 18 बोसोर बैसोनि आरो वालम्बक कुर्बा, 20 बोसोर बैसोनि। मोनसे दुखुनांथाव खौरां। आसामनि काछार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिक्रमपुर साहा बागानाव खामानि मावग्रा सासे दुथां सुबुङा सासे 17 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ सिरि सिरि गोसोखोमानानै देहानि सोमोन्दो लाखिनायनि उनाव हिनजावसानियाव गोरबोआव गथ' थानायखौ मिथिनानै हिनजावसाखौ बिसनि मुलि दौनानै इनाय बुथारदों। बुथारा दायनिगिरिनि मुङा जाबाय आदित्य कर्मकार। आदित्य कर्मकारा हिनजावसाखौ जुलि खालामगोन होननानै रादाय लाखिबोनानै थगाय थसि खालामबोनानै देहानि सोमोन्दो लाखिबोगासिनो दंमोन। जेब्ला हिनजावसाया गोरबोआव गथ' थानायखौ गावनि बयफ्रेन्ड अदेबानि आदित्य कर्मकारनो खोन्थायो अब्ला आदित्य कर्मकारा हिनजावसाखौ बेरायनो लांनानै बिनि जाग्रा मुवायाव बिसनि मुलि दौनानै बे जाग्राखौ होनायनि उनाव बे हिनजावसाया थैदों। उनाव हिनजावसानि न'खरनि मानसिफोरा हिनजावसाखौ हस्पिटालावबो लांनाय जादोंमोन नाथाय रैखा खालामनो हायासै। दा बे जाथायनि सायाव काछार पुलिसा अदेबानि आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै आथिखालाव गोबां सावरायगासिनोबो दङ। आसाम पुलिसनि सानै पुलिस कनस्टेबलआ ड्राग्स फालांगिरि खालामनायनि जाहोनाव एरेस्ट खालामजादों। आसामनि हाइलाकान्दियाव आसाम पुलिसनि सानै कनस्टेबलआ ड्राग्स फालांगिरि खालामनायनि जाहोनाव आसाम राइफलआ बिसोरनि हेंथा गुमुर मोननायनि उनाव केस फाइल खालामनायनि उनाव सानैबो दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय पुलिस कनस्टेबलफोरनि मुङा जाबाय इउनिस आली आरो नारायण दास। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै सोंनाय फिननाय खामानिया सोलिगासिनो दङ। बिटिसिआव बा बिटिआर ओनसोलाव अंगनबादिनि आइजो माहारिफोरा गोख्रों खुद्रिसारगासिनो दङ। क'क्राझाराव अंगनबादि कर्म आरो हेल्पारफोरनि गोख्रों खुद्रिसारनाय मोननांगौ रायबायनि थाखाय गोख्रों बिजाथि फोरमायदों अंगनबादिनि कर्मि आरो हेल्पारफोरा। बेखौनो जों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। अजन्ता बायदेवनिसिम जों बेखौनो खावलायहरदों। बिथाङा महिला जानानै महिलानि खस्थ'खौ मिथियाजासे जोंनो मानुनिखौ बारायनानै होआखै आरो जोंखौ थगायनानै दोनबाय थादों। आरो मोनसे जोंनाव बिटिआरआवहाय बिटिआरनि मानव गेदेर चिफ प्रमद बर'निसिम जों खावलायदों। बे जोंनि बे मोनबा जिल्ला जेमन उदालगुरि, तामुलपुर, चिरां, बाक्सा आरो क'क्राझार बे जिल्ला मोनबायावहाय आउट अफ बिटिसिआव जेरैहाय खाद्यखौ गावबा गावनि सेक्स सिस्टेमजों होदों बे सेक्स सिस्टेमखौ जोङो होजानो गोबाव समनिफ्रायनो दाबिबोदों नाथाय दिनैसिमबो जाफुंना होआखै। कन्ट्रेक्टरनि दारै जोंनो गाज्रि माइरं आरो गाज्रि दालिफोरखौ होनानै जोंखौ गथ'फोरखौ जाहोहोदों आरो जों बाहाय गोबां अपमान मोननांबोदों। बेखिनि माइरं दालिखौ रावनिबो दानि जुगावहाय गथ'फ्रा जाहोआ आरो मालिक गार्जेनफ्रा जाहोआ। बिनिखायनो आङो खावलायदों जेरैहाय आउट अफ बिटिसिआवहाय सेक्स सिस्टेम जादों बे सेक्स सिस्टेम बादिनो जानो थाखाय आङो प्रमद बर' सारनिसिम खावलायदों। आरो लोगोसे दख'ना फसान नामै जोंनो मोनसे दख'ना हरदों। मोनफ्रोमबो जाथि दङ जोंहा। बे दख'नाखौ मा खालामदों गासैनोबो दख'ना हिसाबै मोनसे गस्ला सिटखौनो जोंथ' बर' जाथिया दानानैसो गानो कलसुथा बा गुबैनि, खिन्थु गस्ला सिटखौनो मेचिनाव लागायनानै गोबां जोंनो कन्ट्रेक्टरनि दारैहाय
जबरदस्ती सुपारभाइजार बा बायद'मोनखौ सिडिपिअमोनखौ खावलायनानै सकस होगोन मागोन होननानै जोंखौ लाहोदों आरो बे दख'नाया गानजानाय नङा आरो मोनफ्रोमबो जाथिया दख'ना गाना बेखौनो आं खावलायदों थाबैनो जोंनो बे दख'नाखौ गोदानै होफिननांगौ आरो जोंनाव गथ'साफोरनि गोदो आगोल समावहाय जोंनो गथ'साफोरनोबो इउनिफर्म होयोमोन खिन्थु बे इउनिफर्मखौबो दिनैसिम खनसेल' बे बिटिसिआव होफेरदों बिनि थाखायनो आं खावलायदों बे जोंहा गथ'साफोरनो ड्रेसखौबो थाबैनो होनांगौ आरो जोंनोबो जोंनि कर्मि बान्धबीफोरनोबो बयनोबो गोदानैहाय दख'नाखौ होफिननांगौ जों नाजावनाय जानाय नङा बेखौ जोङो बायद' जायोब्ला जोङो सावनानै होनो बायद' जागोन आरो बेखौनो आङो खावलायबावदों जोङो बेखिनि रांजों थोजासे संसारखौ जों जानो हाया रावबो दानि जुगावहाय 6,500 रांजों रावबो न'खरखौ सालायनो हाया बिनि थाखायनो आङो खावलायदों बिटिसि सरकारनिसिम आरो आसाम सरकारनिसिम जोंनि माननिया 12,000 आरो 11,000 आरो 10,000 थाबैनो जाफुंनांगौ आरो अबसरकालीन बायद'मोन जेन'बा रिटायार जानाय बायद'मोनहा दिनैसिमबो थैलायलांबाय दाख्लैसो सानै साथामसो थैनाय जों खबर मोनदों बिथांमोनहा थांनाय 2022आवनो आजिरा लादोंमोन खिन्थु बिथांमोनहा दिनैसिमबो सरकारनिफ्राय मोननो गोनां एककालीन अबसरकालीननि रां मोननांगौ 4 लाख आरो 3 लाख आरो 2 लाख बेखौ दिनैसिमबो मोननो हायाखै बिथांमोना रंसारिसो जागुलायबाय बेखायनो थाबैनो 20 अक्ट'बरनि गेजेरावनो होनो थाखाय जोङो दाबि खालामदों आसाम सरकारनि मोनसे गोदान थांखि गृह मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरोबाव आसाम पुलिसाव साख्रि थिसननो थाखाय फोसावबाय হ'ব गतिके আপোনালোকে আৰু ডেকা লৰাখিনি আৰু এটা মই ভাল খবৰ দি থৈ যাও 7 তাৰিখে পুলিচৰ 6,000 চাকৰি ওলাব গতিকে সবে দৌৰা-দৌৰি যাতে আৰম্ভ কৰি দিয়ে ঠিক আছে আকৌ যোৱাবাৰ তামুলপুৰ বাস্কাৰ বহুত লৰাই পুলিচত চাকৰি পাইছে এইবাৰো চেষ্টা কৰিলে এইবাৰো আকৌ চাকৰি পাব ঠিক আছে গতিকে আপোনালোকক মই এখিনিয়ে কলো বৰষুণ দি আছে বেছি নকওঁ কিন্তু এটা কথা আপোনালোকক মই অনুৰোধ কৰিম যে এতিয়া আমাৰ অসমত বিশেষকৈ বিটিআৰত অশান্তিও নাই হুলস্থুলো নাই আগৰ দৰে দুৰ্নীতিও নাই ভাল ভাল কামবিলাক আমি কৰি আছো আপোনালোকে সকলোৱে সহযোগিতা কৰিব যাতে আমি সুন্দৰ কৰি তামুলপুৰ আৰু বাস্কা জিলাক উন্নয়নৰ পথলৈ আমি লৈ যাব পাৰো পুনৰ এবাৰ মই লোক নিৰ্মাণ বিভাগৰ সকলো বিষয়ববীয়া আৰু আমাৰ কন্ট্ৰেক্টৰক ধন্যবাদ জনাই আৰু মই লোক নিৰ্মাণ বিভাগক খুব সোনকালে 10 দিনৰ ভিতৰত যদি ৰাইজে মাটি দিম বুলি কয় ধুনিয়াকৈ অসম মালাৰ এটা এস্টিমেট বনাই 26 কিলোমিটাৰ 2.5 কোটি টকাকৈ যি আহে ধুনিয়াকৈ বনাই ডাবল লেন ৰাস্তা বনোৱাৰ কাম কৰিব লাগে আৰু যদি ৰাইজৰ মাটিৰ খেলিমেলি হয় সিঙ্গল লাইন এখিনি আমি কৰি পেলাই শেষ কৰিব লাগে পুনৰ এবাৰ সকলোকে ধন্যবাদ দিলো আৰু সকলো ভালে থাকিব অহাবাৰ আহিলে পিঠা দিঠা খোৱাব আৰু আজি দলং হল আপোনালোকে কোনো পিঠা দিঠা আনা নাই হা অৰুণোদয় কেইটাইতো পিঠা দিঠা লৈ আহিব লাগে না হেকেইটাইও একো লৈ আনা নাই খালি মুখে আহিলে হ'ব নেকি অহাবাৰ জুনে পিঠা খোৱাব হিয়ে অৰুণোদয় পাব হ'ব নে জুনে টেকলিত দিয়া পিঠা খোৱাব হিয়ে অৰুণোদয় পাব হ'ব অহাবাৰ আহিলে মই হেতুৱে ল'ব লাগিব ঠিক আছে বহুত বহুত ধন্যবাদ জয় হিন্দ বন্দে মাতৰম नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि